लगाओ बोराय सेंग्रा होलायगासिनो दं आरोना दासो निउ आदा नोंबो गेलेनोसै बोरायाव ना बुरैयाव बोराय ना सेंग्रायाव बोराय नाम्बार 1 जाना फैदों फिफा वर्ल्ड कापआवहाय रिफारमेन्ट सुनानै बरिया जाबाय नै दानो आरो कालार बायदिसिना मस्ला मस्लिबा थोथारबाय बरिया स' लोगोफोर जोंहा दिनै गामियावहाय आमथिसुवानि फुटबल खेला होदों आरोखि ना नै फुटबल खेला जागासिनो दङ आरोखि जाहां बिनिफ्राय नोंथांमोना दिनैनि भिडिअखौ नायलांदो गामिनि हिसाबै आङो ब्लग भिडिअ बानायबाय आरोखि ना नोंथांमोना दिनैनि आमथिसुवानि माबाखौहाय बल खेला गेलेनाय बिनिफ्राय हिन्जावफोरनि थाखाय काबादि खेला दंमोन आरो ओमफ्राय हिन्जावफ्रानो गैया आरो ना नै फैयाखै मानसिफ्रा दा नोंथांमोना नायलांदो आं खेला जानायखौ एसे इन्टारेस्ट दा सेंग्राजों सेंग्रा जोनो नागिरदों आरोखि ना जों लागोआवबो सेंग्राफ्रा बुरजा नालाय ओमफ्राय बोराय पार्टिया ओंखारथ'वाखै आरोखि ना बेनिफ्राय ओरैथिं नै आंना नानिमोन दङ आरोखि ना बिदाफोरनि फिसाजो गोजा दा नै दामब्राफ्रा होनो नागिरदों आरो ना बेटालफ्रा साफ्रि साफ्रि मारै जाखो जोंना लागा हरबाय दाबो 0-0 सोरगो माने कालारखौ सिनायलाया जाहैबाय माने सेदा बिगुरफोर मारै आं गेलेया आथिं लेंग्रा जालाबायबा जालालै ओरै लांलायबाय आरोना मेनखौल' खेबगोनलां एफा गोलाव खेबबाय थाबाबो नायनाय नङा हमनो मोनबाय किपारा बुथिया लागायदो होनग्राफ्रा मा जाना दं होनदोंमोनलाय हमजाबाय गान दामदेरबाय थायो भिडिअ खालाम ओमफ्राय नै बेदर एवनायखौ देखायनोसै आं लागाव नै पियास हागासिनो दङ बेदरा माथो जानबायबो खय केजि जागोन जाखो 16 केजि आच्छा दे नांगौ दा दरफा नामैनो बिदिनो गेलेग्रा बिनिफ्राय गामिनि नायग्रा रायजो राजाफ्रा ज' मोनजाबोगोन आरोखि ना 16 बेसेबांबा केजि मोनलाय 16 केजि बावलायलांबायसो आङो लागा बेदर एवग्राखौ नायदो नै रिटायार जाना फैनाय बे आर्मिनिफ्राय ओइ आदा ओरै नायहररा रिटायार जाना फैनाय होनदों नामा औ गोथाव एव दे आदा औ बरिया गोथाव एव बरिया जाबाय नै दानो आरो कालार बायदिसिना मस्ला मस्लिबा थोथारबाय बरिया हालदै होबानोथ' बरिया जाबायना ओंखायनो लागाव बानलु गोरान देगासिनो दङ बरिया होफ्लाय नै आदा मारै जाखो जकार गस्ला गानबावनाय हिट नुदों हिट ओमफ्राय नै दासो हालदै होदों आरो ना बरिया एबार एरखावबानो कालारिं जाखाबाय बियो जाजाथावथावनो मालाय बल गेलेग्राफ्रा गेलेबाय थागोनलै बियो आंहा बेदरखौसो आसा नै बेदरा गोमो जाथारबाय बरिया लागाव गोथाव एवनो होनखादों आदाया गोथाव जाबा बरिया हा दा मोनथारबा होफैदोलाय औ दा मोनथारबा लायनोसैलाय नोंबा सामब्राम गुफुर देबाय दा दहाय बानलु गोरान देदोंमोन नालाय होलायबाय आरोना ओमफ्राय नैबेहा सासेया फरेननि बियो औ मा बुस्थुमोनलाय बे हाइजें खेलाया जागासिनो दङ रायजोफोर दा लोगोफोर बाहाथो सानानै गल सोनाय माबा सोनायखौ एखे राहे लाइफ टाइम खेबबाय थानो हानो दा ओरैनो जास्ट जोनायखौहाय नोंथांमोननो देखायनाय जाबाय आरोखि ना बिदिनो गल सोनाय मानायखौहाय सोना मोनाब्लाबो गामिनाबो गाज्रि मोननो नाङा आरोखि ना माने साबाय थानानै खेबनो हायाना ओंखायनो दा जेबो साननो नाङा आरोखि दा जों हाफ टिफिन जाबाय आरोखि ना रायजोफोर ओइ मावजि खामजोब्बाय मानसियानो ग्रुप ए ओमफ्राय ग्रुप बि आरोना
Teklap, मा जाना फैया नोङो फिथाइ सामथाइ जानायनि बदल माबा बेदरसो जाना फैदों दा ओमफ्राय जोंना नै रेफारमेन्टआ रेफारमेन्टखौ मोजांसिन आवसि खालामजासिगोन बियो FIFA World Cup-आव नाम्बार 1 जाना फैदों FIFA World Cup-आवहाय रेफारमेन्ट सुनानै आंबो माबा ओंखारबाय थानो बाबाय होननानैसो सुपारस्टारद्राय जाबायना ओंखायनो आंनि जायगायाव नांगौबा बयबो जायगा होनांगौ ना ओंखामा आंल'थ' जानाङा बयनोबो सुबिदा होनांगौ बयहाबो उदै दं नै टाइम जाबायलै लोगोफोर नैबेयो जाहैबाय देरहानाय जेननायफोरनि बान्था राननायनि मेडेल बिनिफ्राय माबा आरो गिफ्ट मा होननांगौ प्राइज जाहैबाय हांसो खारबाय हमदो लागाव बिसि जासिगोन आरोखि ना बोराय हिन्जाव लानाय गोजाजोब आसलफ्रा 11 नाम्बार लिरहरनाय दा मेच मोनसेया जोब्बाय आरोखि ना माबाना जेनेबा ग्रुप ए ना ग'थाम जाहैबाय ग्रुप बि ना ग'से ओमफ्राय नैबे खेलाया जोबथ'बाय ओमफ्राय माने काबादि खेला दंबावो आरोखि ना र' काबादि खेला बिनिफ्राय बे बल खेलाया दंबावो आरो ना आदा नोंबो गेलेनोसै बोरायाव ना बुरैयाव बोराय ना सेंग्रायाव बोराय नोंबो लागावनोसै बोरायावनो होमबा बोराय सेंग्रा होलायगासिनो दं आरोना दासो निउ उन्दुलायनासै आगाव ओमफ्राय उन्दैफ्रा सासे हिट जासिगोन दानहरदो बोरायजों माबा बोरायजों सापर्ट दंना सेंग्राफोरजों सापर्ट दं नोंलाय नोंसोरलाय मिथिया दुलिना मिथिया अनलाया सोसिगोन नामा बोराय सोजाहां जागासिनो दं गोलैबाय दाना सोनो हाया बिसोरबो गोरा नोंथां जेनबायसो जोदोबजोब्बाय लोगोफोर जोंहा दायो हिन्जावफोरनि काबादि खेला जासिगोन आरोखि ना ओरैथिं फुटबल फाइनाल जाबाय बिनिफ्राय ओरैथिं काबादि खेला जासिगोन आरो दासो लाइन बोगासिनो दं आरो दुरुं माबानानै ओरै सुस्मितामोन दङ ओमफ्राय ओरै नै लागायदे काबादि खेला नायगोन ना नाया नों नायो नै नोंना लादो नै सिख्ला बुरि ज' जानानै गेलेगोन खोमा आरोना टाइमा बेलासिबाय आरो खयथा जाखो मिथिया बिराद लाजि गैला खेबजाबाय आंजों जोंहा दासो लाइन बानायगासिनो दं आरोना मामायमोनहा मोनाबाय खयथा जाखोथाय टाइमा आयं आयं रिफारमेन्टआ नोंसो नालट्रि होगासिनो दं आरोना आंनाव नांफैबाथाय सेसखा आरोखि मबाइलाव फ्रिट लागाव गर बे किपारा जिजोबखाबाय सोनो हाग्रा हाया हाबासै आउट टाइट ओमफ्राय ओरै सिख्ला बासे बुरिफोर आरोना ओइ मा जाबोआ नोंलाय फिथाइ सामथाइ जाबोआखै गेलेया लाजियो बिसोर
एबारसो नायनो इन्टारेस्ट जासिगोन आरोखि ना एसे लाजिबावो गावखौ लाफायाखै आङो ओइ नोंसोर गेलेनोसै बाजै दे बा काबादि गेलेग्राफ्रा मानो मोननाय फैदों नोंहालाय सापर्टारफ्रा नै लागाव बाजै होख्लाय लागाव सिख्लाफोरखौ एसे देखायोना सिख्लाफ्रा नै काबादि गेलेग्राफ्रा र' जुमसो जाबाय नै नायग्राफ्रा गेलेया नोंहा साबेसे जाखो 7 जन गामिनि नालाय गामिनि केनजाक काबादि गेलेग्राफ्रा लागावथार बाजै सिख्लाफोरखौ हमथुमनानै गारहरलाय गोजा सि फिथाइ सामथाइ जाबोआखै नों हमजाबाय बिसोरजों जायो थिख्लिया नोंथांमोना नायलांदो काबादि खेलाखौ इन्टारेस्ट जाथारदों दासो जाजेनदों ना नायनो लागाव मानो खनसेल' खारखो नोंलाय बुरि हायो सोरबा नै बेल' खारो माबा दैद मा खनसेल' खारो नोंलाय खेनसेनो लाबोजोबनो हाया नों रसि माबायदि गेलेयो लागाव बाजैया खनसेल' माने गेलेबाय थानाय जाया नालाय आमथिसुवाबाल' गेलेयो थांनाय बोसोरावबो गेलेदोंमोन नोंथांमोना नुखादों आरोखि ना सिख्लाफ्रा गिबाय लाजिबायसो नामा केमेरा अन खालामनायखौ लाजिबाय खोमा ओरैनो थाबाय होसो आयं मा बुंनो सानो दे एसे माबा आमथिसुवानि नामाव जोंनि गयबारि जांगिला क्लाब काम लाइब्रेरिनि जे आफादनि दैदेननायाव दिनै आमथिसुवानि मुङावहाय गामिनि गासैबो बोराय ओमफ्राय सेंग्रा सिख्ला बुरि दा बेवहाय नैबे समाव जोङो दा सेंग्रा सिख्ला आरो बुरिफोरनि थाखाय काबादि खेला होनाय जाबाय दे दा गोजोननाय थाबाय उननिसिम सानै आउट जाबाय सिख्लाफ्रा बाहानो ओइ लादेन सिख्लाफोरजों सेंग्रा माबाने सिख्लाफ्रा खम बुरि जों सिख्ला बिसोर बुरिया फाग्ला उदै बेदां सिख्लाफोरना गिबाय गेलेनायानो जाया केमेरा खेबनो रोङा होननाया नै खेबगासिनो बाव मालायनि लागाव नै आदा अनला नोंना मारै ओंखारलांबाय आउट थांबाय आरोखि ना आउट थांखो ना मा थांखो बोगथांना न'
जाला आयो थिख्लिया होसोबोबाय लगाओ थैबाय wow दा लोगो लोगो फैबाय सिफिया थांखांफिनबाय आरो ना मारै जाखो फैदा बाजै लगाओ बाजै हमथा जाबाय मा जाना फैया बेलाय बाजैयालाय लगाओ बाजै लगाओ हमथा जाबाय बांद्राय खारद्रायबाय बाजैया खनसेल' माबायो गाना फैयो सिं मोनबाय गैला सेस लांदां साथाम ओइ हागौलै नोंबो लगाओ आउट फैबाय ओइ बुरे ए बुथिया वा मा नायदों नोङो काबादि बाजिथा होसोबोबाय गिखाबाय लगाओ मारै जाखो होसो ayo jauh lah hoi mana bentar buai masuk mama jam juga tak buri patia derana jaga sensa bayar kina जेनखांनानै नै सिख्लाफ्रा होसोनांबाय बुरि जोंथ' बाहा हानो काबादि गेलेनायखौ बयबो इन्टारेस्ट मोनो आरोना लागाव नै लागाव सिंखौ मोनबाय सानै रंजाग्राफ्रा गांजेब आयौ टाइम गैला मोनाबाय मानसिफोरखौनो सिनायला मिनि गोरखाबायसो जाला बियो सिनावल' गादों बियो दादा टाइमा खयथा जाखो देखायलाय 6:39
आरो 6:30 जाबाय आरोखि ना रायजोफोर थेवबो नै खेलाया जोंना सोलिगासिनो दं मुरिसे सिख्ला पार्टी मुरिसे हारसिं गोलैबाय gila tim moननै ल'खा दिन जालाय बियो एसे बुंबावबाय ओइ थैदोलै नोङो दाजादो बिजों बुथार नांबाय बुखा सेस गैलानो सासेल'सै अन्थावथावनो बाजा हमनानै लाबोदो बामथुमनानै आयौ बामना लाबो गैला थैखाबाय जाबाय देरहाबाय बुरि पार्टिया देरहाबाय आरोखि ना दे होन देरहाबाय बुरि नै देरहानाया मा मोनो बेसेबां 1000 होमबा जाबायना दे बोरै सोरबावमोनथाय ए नै देरहाबायना बाजैमोन दे औ सिख्लाफ्रा मोदोम फिसा नोंसोरजों हायो मोदोम गिदिरजों औ दा बुरिया देरहाबाय आरोना बल खेलाया दाबो जोबा आंनाथ' गोदो सिख्ला बुरैसो हायखायोमोन सिख्ला माया काबादि गेलेबा आच्छा बेदर जानांसिगोन एबार बेदर रायजोफोर सोर देरहाखो सोर माखो नैबेखौ मोनगोन आरोखि ना माने बेस्ट प्लेयार टेस्ट प्लेयार नोंथांमोना नायलांबाय था हा थांसै दे बेदर जालांला आच्छा दे दसे नेबावदोब्रा मोनखाबाय बेदरा मेगन मोनाखै बे लायरा बोरै थिमाबेना बाजै मोना हाजो गाखोग्राजों हायो नोंनो देन्जारखा गारखोबावनांगौसोमोन लास्टनिखौ ओमफ्राय नैबेहाय बे मेडेलखौ मोनफा सोना होदो बेबायदिनो गेलेबाय थालांनांगौ मिथिबाय खेलाखौ बयबो सोलोंनांगौ आरो खेला मानसिया बाख्नाय जायो माने दहाय फार्स्टआवहाय उन्दैफोरनि फुटबल बादायलायनाय जादोंमोन नालाय टिम मोननै गेलेदोंमोन बेनिफ्राय दा माने जेनेबा देरहानायफोरनि थाखाय जोंहा नै प्राइज रानगासिनो मेडेल रानगासिनो एबारना जेननाय आरोखि दा जेननाय फंबायमोन मिनमनि बसुमतारी बिथांखौ बिनि आखाइयाव राननो थाखाय खावलायबाय फिसा आरो बे मेडेलखौ सेक्रेटारि प्रेसिडेन्टआ रानबाय होनो थाखाय खावलायबाय ब्रन्ज आरो बेवहाय मोनसे बुजौगानाय बे बेस्ट प्लेयार दङ बेवहाय सासे बेस्ट प्लेयार जेननाय पार्टि बेहा जेननाय दहाय फार्स्ट माबा देरहानायनि एगेन्स्ट गेलेनायफोर बेस्ट प्लेयार दैथुन ओमफ्राय बेनि बेस्ट प्लेयारनि थाखाय
Wah, Best player. Kabaddi खेला देरहाग्राफोरनि आरोखि ना बुरि-बुरिफोर देरहादोंमोन ना बिथांमोनानो जाहैबाय काबादि गेलेनायाव ओरैसो थांनांसिगोन नोरोम समाजनि गावफोरा मानगोनांसि गोकुल बसुमतारीखौ गावनि आखाइजों ट्रफिखौ रानना होनो थाखाय आं खावलायबाय दहाय हिनजावफोरनि काबादि गेलेनाय जायाखै होमबा बोराय बुरि बुरि ओमफ्राय बिनिफ्राय सिख्ला ओमफ्राय बुरिफ्रा देरहादों आरो ना आरो बाव बेस्ट प्लेयार दङ जोंहा बाव ललिता मोनगोन बेस्ट प्लेयार बिथांखौबो गावनि आखाइजों गल बेस्ट प्लेयार ललिता गांफा मोनफा रानदो दै आजौजों मोनफा बयहाबो सातजनजों दा ना दा सातजनजों सासेनिखौ हरदो रादानिखौ नोङो दा बेस्ट प्लेयारनि ट्रफि दङ ललिता ब्रह्मआ मोनदों औ दे नोंनि आखाइजों हरदो बेस्ट प्लेयार बेस्ट प्लेयार बिथांखौ जोंनि गयबारि जांगिला क्लाब खामलायब्रिनि दैदेननायाव काबादि खेलायाव जायनाखि मानसिया साबसिन गेलेदों बे साबसिन गेलेनायनि थाखाय नैबे ट्रफिखौ जोङो जाहाथे इयुनावबो मोजाङै गोजोननाय थाबाय जाय बुरि बाथ्रा देरहादों दाना जेननाया फैदो एबार जेननायफ्रा मा होनो सिख्लाफ्रा जेनदों ब्रन्ज मोनसिगोन गाज्रि मोननो नांला रायजोफोर जेननाय देरहानाया थाखायो ओंखायनोथ' नङा जेनखानांगौ एबार फैगोन बोसोराव देरहादोंब्रा जेननायनि थाखाय ट्रफिया जेननायनि ट्रफिया नै र' बेखौ आङो जोंनिनो बारग' गफुरा एक्स मानगोनां समाज दैदेनबोनाय बारग' गफुरा मानगोनांसि सुक्राचार्य ब्रह्मखौ आङो गावनि आखाइजों होनो थाखाय आङो खावलायनाय जाबाय दे हरदो आयं फंनैसो बुंहरदो फंनैसो दिनैनि बे आमथिसुवा फोरबोआव हिनजावफोरनि काबादि बादायलायनायाव जेननायनि प्राइज बियो दा बेखौ आङो हरनाय जानोसै बेनिफ्राय मेडेलखौ हरदो गोसो जानानै जेनाखै सिलभार मोनबा नोंनि आखाइजों गोजोननाय थाबाय रोंखाथारा नालाय गेलेनायानो जाखायाना एबार नेक्स्टआव आरो गोसो होबाव रायजिनायजों गेलेना प्रेक्टिस खालामखा एबार प्रेक्टिस मास मोनसे सिगां प्रेक्टिस रावबो थांथ'ना बे खाजिरा प्रेक्टिस गैयाबा बिदिनो जायो जेनो आरो बिथांमोना गल माबा हरदो ओइ दा फट' खेबजानांगौ र' थामनिल दोननो माथो बिदि सोंखाबा निमानो नेमावथ' जासिगोन खेफाया मोनलाय मोननै मोनबाय साफ्रि क्लाब देरहानाय बिस्रा चेन्नाई फोर्टी खेबबाय खेबदों
मोजां गेलेलै मोजां बल गेलेनाबो मानसिया थांना थायो साख्रि मोनो खेबला जोब्बायलां आसलफ्रा नुजायाबाथाय जागोन ना गाज्रि दुखु मोनगोन ओंखायनो खेबखाजोब्बाय आङो दाना बिसिफोरनो आं एरखम प्राइज मोनदों होननानै बुङो मोननैसो खादो मोननै लागा दंबावो नामा ओमफ्राय हिनजाव गोदाननि माला गाननो मोनगोन बेस्ट प्लेयार हिसाबै जोंहा दाउ दङ देरहासारनिफ्राय जों बेखौ लानाय जादों बेस्ट प्लेयार उलुग बिथाङा दिनैनि खेलायाव माने मोजां गेलेदों आरो गरसेना गरनै सोदों नामा बिदि स्कर जादों दा बिथांखौ बयबो माने बेस्ट प्लेयार हिसाबै सायख'बाय दा बिथांनि मुङाव नैबे ट्रफिखौ आङो गथायनाय जाबाय ओरै नायदोब्रा